दिनै साननैनि हाबाफारि लानानै जे हाबाफारि बे हाबाफारियाव जोंनि बे ओनसोलनि जोंनि बिमा बिफा बिब' बिनानाव गासिबो दोलै नोगोरै जाहाथे खुनु दावराव दावसि जायाजासे जोङो सान्तिपुर्ण भाबै जाहाथे बे उत्सबखौ फालिलांनो हायो बिनि थाखायनो आङो रायजो राजाखौ आह्वान जानाय जोङो दिनै बे लोक्षि फुजाखौ फैनानै 11 बोसोर जाबाय। गिबियाव जोङो जेब्ला फुजा बानायजेनदोंमोन जोंहा एसे गोब्राब जादोंमोन, रां रुफानि एसे आंखाल जादोंमोन। दा ओनसोलनि मानसिफ्रानो बयबो लैहोर फैनानै जे बिमा लोक्षिनि नामै सहजुगिता खालामनायखौ जोङो नुनो मोनो आरो बे सहजुगिता खालामनाया भबिष्यताव थांनानै थाबाय थाथों होननानै आं अबंलावरिनाव आरज गाबो। बे फुजाखौ मानि थाखाय होनाय जायो सारा फोरमायना होनो हागोन? बे फुजाखौथ' जोङो ओरैनो जोंनि सांसारिक भाबै जोङो बिमा लोक्षिखौ जोङो जेरै माने जोङो आबाद मावनायनि सायावहाय धोन दौलतनि सायाव बिमा लोक्षिखौनो जोङो गिबियाव लाखिनाय जायो। बेनिखायनो बिमा लोक्षिनि नामै जोङो फुजाखौ होनाय जायो। आं बेखौनो बुंनो सानदों दिनैहाय जोङो बिमा लोक्षिखौसो जोङो दिनैहाय बे मन्दिराव सोनानै जोङो गाजा गोमजा बरायनानै जोङो बे बिमा लोक्षिनि मुङै जोङो माने खनसेबाबो जोङो बिमानि मुङै जोङो आरज गाबनो हादों। बिनि थाखाय आङो खोब धन्यबाद होयो आरो रायजो राजाया जथेस्थ' मदद होदों माने ग्रिद फैनानै बेखिनि आरोखि। बेनिफ्राय जों आरम्भ खालामदों माने खस्थ'नि गेजेरजों दा दिनैसिम थांनानै दिनैहाय 2024सिम जोंनि नुनो मोननायाव 11 बोसोराव आगान सुरबाय। दा बेखिनि आरोखि आरो जोंहा खस्थ'मोन जोङो रायजो राजानि अनसुंथाइ मोननानै जोङो बे मन्दिरखौ जोङो मोजाङै मोजां जोङो माने दिखांनो हादों आरो बे रोखोमनि जोंनाव जेंना जेंसि जायाखै। खारन जोंनाव बेवहाय गामि दरथामनि माबा दङ, रायजो दङ। बे गामि दरथामनि रायजोआनो जोंखौ बे मन्दिरनि थाखाय माने खौसेयै मदद होदों। बे मदद होनायनि थाखाय जोङो जेबो बेवहाय जेंना जेंसि जायाखै। रां रुफानि जोङो खस्थ'नि गेजेरजोंबाबो जोङो बे मन्दिर बा बे लोक्षि बिमाखौ जोङो मोजाङै मोजां माने जाफुंसार बा फुजा होनो हादों आरो सरकारनिफ्रायथ' जोङो जेबो अनसुंथाइ जेबो मोनाखै। माने जों बेखौनो लुबैदों माने बिटिआर सरकारा जुदि जोंनो जुदि माने अनसुंथाइ खिन्थिबाबो हरो। बेनि थाखाय आङो बिटिसि बा बिटिआर सरकारनि प्रमद बर' सारनि सायाव आङो आरज गाबो जाहाथे जोंनि नैबे बिमा लोक्षिनि मन्दिरखौ जाहाथे मोजां खुंफुंलांनो हाथों बेखिनिखौ आङो आसा खालामदों आरो